Kamu terang. Hai jam जासिगोन दा. जि गरम belum sampai. Kamu udah buri-buri ini karena angin sejumlah ya. Nggak parnang kok. Parnang ke? Parnang bang, parnang. Kagak pernah ini. Lo ngam ni sesuatu sini cepat. Chalo. Sabri lo nungsro, iki sabri lo kargon. Ini, yupa. Hei Carly, ma? Dah iya first prize tangba udah sang anda. Karena ya? Ayo mau karena kau lah. Oh jadi kadang yang karena pun di muka enggak. Aku nak kali tak ada. Enggak. Di muka enggak. Hei jatuh. Wah, tu istri saya ni. Oh, bye-bye. Guys, kenapa buah anu kan? Deh, boy. Ini, Rima. Wah, tuntia din jam tu so. Iya, tu thangnya pun ada. Sur mangka. Karya. Pas menggiri. Tunte Bosumutari. Pray 200 meter pas menggiri Duli Bosumutari. Dasa mansi एसे जमा जाबाय नै. आं हाय खिजाया था. Iya, nu aku sana. Sekian betul ya. Roro, ini apa namanya? Nih. Kan ini ya. Oh, wah. Gitu kan? Aish. Oh. Lại ta lấy mặt thế. Oh, yo. Oh, boleh ya. Ay. Ay, sinang. Kuslaya aku, kuslaya. Hai जादों उन्दैफोरनि मेजिक सियार खेला गथ'फोरनि गर्ल्स बयस गासिबो जमा नै दा जोंहा उन्दै गथ'फोरनि सियार मेजिक खेला दा जागायनो जों आखायाव लाबाय नोंथांमोना नै
बयबो फिल्डआव फैनानै मादैयाथ' टेनजोब मादैया टेनजोब फैगोन बोरै खालामनाय जाबाय गोरोन्थि दे दोनथ'दो दे किनाव थाना उल्था गिदिंना खाफिना दै उल्था गिदिंनाङा मामि हिदो नानिया मोजां मोनबाय शेयारखौ नायबाय था ओइ मानो जमा जमा जासिन अ शेयार दुग्रा दुग्रा गिसिं जा खाना होय जमा जाबाय जमा आ सिना होदोलै खाना हो मा थाबायो गिसिं जा हाया Nanda Fikar. Pasal lah sini. Share kongsi sini. Oh saya media menbaik media menjadi di ulta sedang nak. Ebar sebaik itu punya, ebar undi punya lah. Clear. Oh gitu kan kayak sih ya. Lalang aku tuh. Oh iya. Halo. Oi, po ya sa. Oh ya sana ya ada min supaya. Itu mana? Oh gila, Fresa, bye. Angka pasal. Sampai gotofnya. Sekian Pak, Leha, Mutahari, Sekian Pak. Berburu berapa tu sufikia? Gila, lu bisa sampai mana? Berburu berapa? Karena kita. Halainan kenapa na? Buru ini karena pada lainnya tu, karena. Sekolah gitu pun ni, sekolah maba pun ni, sekolah. Oh buri pun ni bo, cuma. Oke lah. Dili ya. Biasanya mana deh? Kakak, kalau tak kira tangan lagi. Apa yang buri jadi? Kakak, oi susi masuk. Ah? Ini masuk. Kalian bukan? Kakak, masih babu kau. Ayo ke sana. Kar. Rina, sudah atas itu. Deh. Kar. Masih babu kau. Habis dengar. Kar. Gila, sekolah berapa yang sampai? Ini ada berapa isi apa? Kita harus kar. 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 Apa lagi kar? Berani ya. Hei, hari kita pulang dulu aja ha? Hei, lalai kita. Oh, masuk. Masuk satu. Itu masuk teman kata orang tua. Lalai. Hei, lalai. Kar, apa yang nak? Apa yang berada? Kami tak.
Karbina. Gila. Boys girl, दै beri kila pani par. Boys girl undi furni. Anci price sim. Ada izin selama sih. Kanaya beri. Sudah semua ini lah. Ziklo. Kasih pun. Dei, beri, dei. Runners, winners. Dei beri badal yang yau. Ani susu laki ni dah dong ni mua. Zebai ya. Hah? Sulah. Thằng đồ xe ơi thằng giống mẹ thằng Zau ebar siklaforni siklafor gotofur ready Danger pak segini kata deh Rima ya oh felar kesa Zubai ya winner chicken dinner winner runner empat bulu penih Oh, hatonang apa? Kelam pozep Dengar kayak itu ya. Kamu sebaik. Wah, Pak Boy. Rani mana hari ini mana aja? Minggu aku sih pakai geli hilang ke. Iya apa sampai? Sampai satu minggu mana?
Lima pas ya. Dia nih pasti. Tadi kurang kebelang deh. Huna ada. Dan Huna ada lainnya. Ayo mama. Oh, ada nggak deh? Ini sudah mau. Pilih nak. Bergerak Diva Bosumotari, Deimo Bosumotari, Ronju Bosumotari, Sonaisri Bora, bitamana Kitibanda. Hah? Hei. Tangsi dah. Labu. Moना जाबाय न'आव सफैफिनबाय आङो ड्रेस गानस्लायनानै ओंखाम जाखांबाय ओमफ्राय आङो गुलुआ गाबदों होननायखाय गुलुखौ थारमाने आं दहायनो दोनफैखादो गेजेरावनो रानिखौ भिडिअखौ लाबाय थानो होथ'दोंमोन आङो माने उन्दुनो ओंखारदोंना बे खेलें मेसें खालामबाय थानायखाय आङो फैनानै फुथुफैदोंमोन आरो ओमफ्राय उनावहाय थांफिनजोबबाय आङो दसे आरो ओमफ्राय गुलुआ माने सिखारनानै गाबबाय थादों होननायखाय आङो फैफिनग्रोदोंमोन रानिखौ लाथ'बाय थानो होदोंमोन ओमफ्राय उनाव आं फैनायनि दसे उनावनो अखा हानानै रानिमोनाबो फैबाय ओमफ्राय जमा ओंखाम जाबाय जोङो दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय बेटुखौ आरो बिबैजो अजानाव लांबाय जारिखौनो ओमफ्राय संख्रिबो लाबोनो होदों आङो जोंबो जाजोबनो होननानै दा जाबाय ओमफ्राय खेलायानो गासिबो कमप्लिट जाजोबासैनो बिराद मोजां खेलायासो थालांबाय थिंख्लि बुख्रुबनायबो होआखैना रानि हा होदो उन्दैफोरनि थिंख्लि बुख्रुबनायखौ मोनबाय जेनेबा ओमफ्राय उनाव बुरैफोरनि थिंख्लि बुख्रुबनाय दंबावो बेनिफ्राय उनावहाय हांसो हमनाय खेला हांसो हमनाय आं बिराद इन्टारेस्ट मोनो ई खेलाखौ हांसो हमनायखौ ओमफ्राय जेदिनखालि मोसानाय कम्पिटिसनबो जागोन माने फांसन बायदि फिसा जागोन आरो जोंना रायजोयैनो ओमफ्राय फुजाबो जागोन ना इदिनखालिनो रानि नङा फुजाया जाग्रोगोन फुजाया गाबोननो दसे फुजायाबो गाबोन समबार मंगलबाराव फुजा जागोन रायजोनि जोंनिया बेनिफ्राय उनावहाय फांसन जागोन फांसनावसो मोसानाय कम्पिटिसन जानाय खालिसो आदा खेलाखौ होसिगोन आरो ओमफ्राय दा जोंना जोबथ'बाय भिडिअआ बेखिनियानोसै दा न'आव फैबाय आङो दसे रेस्ट लानोसै दा दसे उनावथ' मिथियोआनो मा डिउटि जालायसिगोनलाय ओंखाम संनाय आरि संनायनि दा दसे रेस्ट लाथ'नोसै मेंबायबो बिराद ओमफ्राय अखा सिजाबाय नै दै सरनानै आङो दा आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों होननानै बिराद इन्जय खालामबाय दसे बिराद मोजां नाङो बिदि जमानो गामिनि आवगोलाव जायामोन जोंना 2 बोसोर जाबाय बिदि खेला जानाया थिगानो हो 3 बोसोर जाबाय बिदि खेला जानाया थिगानो गामियाव बिदि थानांगौ ओमफ्राय फोरोंग्राबो थानांगौ होमबानासो एक्टिभ जायो सब बिथिङावबो दा गामियाव मोसादावनो गुबुनावबो मोसागोन ओमफ्राय उनाव गामियाव बिदिनो गेलेदाव दस्रायाव गेलेनो इन्ट्रेस्ट जालांगोन थ' थिगानो दं बे डिसिसना खालामनांगौ गेजेर बैसागु बिदिफोराव जोंना इन्जय खालामनो बे बैसागु ओमफ्राय उनाव मागोआल'सो जोंना गिदिर फेस्टिभेल जाथारो नालाय थ' थिगानो दं भेरि गुड डिसिसन ओमफ्राय दा भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो बिराद गोलाव जाबाय भिडिअआ हायोबा आङो मोनसेयावनो होजोबनो ट्राइ खालामगोन ओमफ्राय उनाव हायाबाथाय पार्ट 1 पार्ट 2 थ' आसा खालामो नायगोन होननानै ओमफ्राय नायबानो जाबाय कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय माबायदि मोनखो भिडिअखौ ओमफ्राय शेयार खालाम हाजासे थाबैनो 50K खालामनानै होथाराखैमोन जाहाथे आङो लाइभ फैनानै नोंसोरजों लाइभ रायलायनो हायो थ' दा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आं नेक्स्ट भिडिअ हमलासे मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' सनाखौ बनबाय था दा दोनथ'नोसै बाय बाय